everyone, so welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजां दङ होननानै। स' नै माने दिनै जोंनि खैराबारिनि खाथियाव माने फुटबल मेट्च दङ आरोना। स' बिनि थाखायनो आं नै मोनफैलायबाय आरोना माने उमानन्द मा होनना बुङो जालुकबारि आरोना गामिया। स' बेवहाय जागोन आरोना ओमफ्राय बेनिनो माने कमिटिनि बे आंख्रेमा कापनि कमिटिनि माने आदामोना आंखौ माने सं रोजाबनो लिंदों आरोना एसे एनै जा हायो स' बेखौनो आरोना नोंथांमोनखौ शेयार खालामदों आरोना। ओमफ्राय दिनै नै माने आंनि फेभरेट अनसुमै आब' माने बेखौबो लोगो मोनबाय आरोना। आं मिथियामोन आरोना माने बेबो बेवहाय दंफैयो नामा होननानै। स' नायदो आरोना इन्ट्रडक्सनखौ स' जोबजासिम नायलांदो आरोना भिडिअखौ। Swrjila Ramchiaryनि vlog भिडिअ बगरीबारि गुदि फरायसालिनि सासे गाहाय फोरोंगिरिमोन आंनि फेभरेट आरोना। बिथाङा फोरोंगिरिजों लोगोसे बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव बिथांमोना रांनि थफ्ला जोंनि बे समाव सोमावसारनाय आफाद एबा आबसुनो दान होदोंमोन। बे बाथ्राखौ जोङो मिथिगौ। आरो लोगोसे रुंसारि दमोदर बर'आ सासे आरो लोगोसे सेंग्रा समाव मोजां गेलेगिरि आं मिथ' जोबोरै सिन्था खालामनानै हेल्प खालामग्रा सासे सुबुं आरो बै समाव बिथाङा सासे मोजां गेलेगिरि समाज फोसाबगिरि। दा बेनिखायनो बिथांमोननि गोसोखांथि होनायाव जोङो जोबोरैनो गोजोननाय मोनदों। मिस्टार डि हारिमु Assistant Spokesperson United Forum of XNDB बिथाङा आदाखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खालामनाय जाबाय। आखाइ हमना आदाखौ रायजो जादोंमोन। नैथियाव दङ मिस्टार डि बांसु United Forum of XNDB बिथांखौबो जोङो अंख्रेमा लाइमोन आफादनि जानानै गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खालामनाय जाबाय। रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। सारा पृथिबीयाव फुटबलखौ गावनि आंगो हिसाबै एबा मोनसे खेलानि मोनसे बाहागो हिसाबै दिनै गनायनानै लादों। आरो जोंनि बर'फ्राबो गोदो गोदायनिफ्रायनो फुटबलखौ गोबां गोसो होनानै गेलेबोगासिनो दङ। आरो फुटबल गेलेनायनि गेजेरजों जोङो जोंनि देहा आरो जोंनि मेलेम गासैखौबो जोङो एक्टिभै लाखिनो हायो। फुटबलखौ हारसिङै गेलेनो हाया। फुटबलखौ 11 जन प्लेयारजों गेलेनाय जायो जायनि थाखाय मोनसे टीम वार्कखौ जोङो सोलोंनो हायो। सोरबाया जं खुबैनानै गावनि केरियार बनायदों जायखौ जेभलिन थ्र' होनना बुंदों। सोरबाया अन्थाइ खुबैनानै गावनि केरियार बनायदों साख्रि लादों जायखौ डिस्कास आरो शटपुट थ्र' होनना बुंदों। सोरबाया खारनानै सोरबाया बोरला गावनानै गावनि केरियार बानायदों। नै दायो रोजाबगोन राजा नार्जारि सिंगारा जाफुहांनाय आरोना जा हिट रोजाबखायो बे आरोना। स' ओमफ्रायो आंबो रोजाबनाय जागोन आरोना। ओमफ्राय माने ट्रेकजोंसो रोजाबगोन आरोना ट्रेकजोंसो रोजाबगासिनो माने कपिराइट फैयो नालाय ओंखायनो माने मिउजिकखौ होनो हायाखै आरोना होनो हानाय नङा। स' नै आं रोजाबदों आरोना एकदमबारे फार्स्ट टाइम आरोना फिल्डआव माने रोजाबदों आरोना। स' नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरोना। ओमफ्राय नै जों माने उनथिंजाय जिरायनानै माने भिडिअ खालाम हरगासिनो आरोना। स' ओमफ्राय नै माने बेवहाय सिगांजाय जना दङ अनसुमै आब'आ। स' ओमफ्राय जों उनथिंजाय थानानै थिखां हरगासिनो आरोना। स' नायलांबाय थादो भिडिअखौ।
Oh, hampir nung sana. Madu na yun. Gusto na lang ay sa kataas. Trophy demonstration dong, ओंखायनो लिंनानै लाबोजानाय जोंनि बड'लेण्डनि मुंदांखा फावखुंग्रि मिस अनसुमि बर' सिस्टारखौ डेमनस्ट्रेशनाव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायहरबाय। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. So guys, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय thank you so much। ओमफ्राय माने जोङो एसे थाब फैबाय आरोना, मानो होनोब्ला जोंहा माने नैबे जायगानिफ्राय माने एसे गोजान जायो नालाय थांनांगौआ, स' बेनि थाखायनो आरोना। ओमफ्राय माने जितिनायालाय देरहानायालाय माने नैबेनि माने जालुकबारिनि उमानन्द माने टिमा देरहादों आरोना ओंख्रेमा आफादाव। स' ओमफ्रायो माने दायो थांनोसै आरोना। स' जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों, स' थेंक इउ स' माच। ओमफ्राय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन थाबैनो। बाय बाय, गुड नाइट।